गिबियावनो फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि जासिहरनाय जाबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 25 जुलाइनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि सोरनि थाखाय सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि सिरि मोनै गोरबोआ बुंनायनि मेगननि नोजोर, बाक्सानि सबिराम बर'नि बयनिबो थाखायनो मोजां, चिरांनि बिक्रम बसुमतारिनि मिजिं, बाक्सानि जरापाल बसुमतारिनि मोनाबिलि, सिमां बसुमतारिनि फैमाल मिजिं आरो बाक्सानि रैदोम बर'नि बेलासे जाबाय खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय दैथायहरबाय थागोन। गोजोन्थों।